आं बिथांखौ बरायदों। जोंनि बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारि सारा दिनै जोंनि हरसिंगा बिटिसि समस्थियाव बेरायदों आरो बिथांखौ आं बरायदों। हरसिंगा समस्थिनिफ्राय जोङो देरहासार खालामनो बिथांखौ जों नाजागोन। आरो थांनाय बिटिसिआव जिबायदि जोंनो रायजो राजाफोरा भट होबाय, बेखौ इनटेक लाखिनानै जोङो बिनिख्रुइ बांसिन भट हरसिंगानिफ्राय एबार बिजाथिनो जों होनो हागोन। देरहानाया खाथां। थिग बेबायदि। बेयावथ' खुनु गोहोम गोग्लैनायनि खुनु बाथ्रायानो फैया, खारन रायजो राजाफोरा दिपेन बर'खौ मिथिगौ। बिथाङा जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टमोन बे समाव, होमबाला आबसुआ नङा गथै, खिन्थु दिपेन बर'खौ इउपिपिएलनि होननानै बुंजायो, खारन इउपिपिएल नि जानानै बिथाङा दिपेन बर'आ आबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समावबो खामानि मावदों आरो बिथां खामानि मावनाय सत्तेव इउपिपिएलआ देरहासार जानो हायाखै। बे हिसाबै बिथाङा खुनु जोंनि थाखाय फेक्टर नङा। दा थिग बेबायदि। नङा, थांनाय बोथोराव बिथांमोना बिजेपिजों एलायन्सआव थानानैनो खामानि मावदोंमोन, एनडिएआव थानानै। खिन्थु जिबायदि बिथांमोना एनडिएआव थानानै खामानिखौ आदाय खालामनांगौमोन, डेभेलप खालामनांगौमोन, बेबायदि हायाखै। बरन्स मोनखानाय जिथु शक्ति, पावार, बेखौ खोमाना लादोंमोन। दा बिपिएफ फैनायखायसो जोङो बिटिसि सुक्ति मथे जों जिखिनि पावार आरो क्षमता जों मोनदोंमोन, बेखौ जों लाबोफिननो हादों, एज it is खालामफिननो हादों। नै बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथियो। इउपिपिएलाथ' हायाखैना हो, जिखिनि बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ बिथांमोना मावफुंनांगौमोन, हायाखै बिथांमोना। नाथाय जों पावाराव हायनाय लोगो लोगो बिपिएफआ हाग्रामानि दैदेननायाव किसुमान खामानिखौ जोङो लासै लासै मावगासिनो दङ। दा फाइनान्सियेल ग्रान्टफोरखौ लाबोगासिनो दोङो। जायफोर एनडिएफबि जेलाव दंमोन, बिथांमोननि थाखाय बाथ्रा बुंगासिनो दङ, सावरायगासिनो दङ गोजौ लेभेलाव। आरो साफा सानै बिथांमोना जायफोरा जाब'जिबन कारादन्द फास्ति मोनदोंमोन, बिथांमोनाबो साफा साफा गलांदोंसै आरो बियो सानसे समाव गजोबगोन। आरो बिनि थाखाय बिपिएफ हान्जाया हाग्रामानि दैदेननायाव बे खामानिखौ मावगासिनो दङ। बिथांनियावथ' जों दाबि खालामनो हाला। जों पार्टि हिसाबै जिहेथु जों एखे मन्सआवनो दोङो, जों ज'है जोंनि ओनसोलफोरखौ डेभेलप खालामनायनि थाखाय जों ज' ज'है खामानि मावलांगोन। जिखिनि सरकारि आसनि मोनो, जों बेखौ मोजाङै इउटिलाइज खालामनानै ओनसोलखौ डेभेलप खालामगोन। सार, लास्ट सोंथि खालामो। हिमन्तनि सिङाव बिथाङा खामानि मावदों, निस्सय जों बेखौ बुंनांगोन। खिन्थु दिनै जोङो आं बेखौ बुंनो साना जों, खिन्थु हिमन्तनि सिङाव जों खामानि थानानै जों खामानि मावाखै। बिथांजों जों बुजा बुरानि गेजेरजों जों खामानि मावदों। बिथाङा जोंखौ हेफाजाब खालामदों आरो जोंबो बिथांखौ हेफाजाब खालामदों। खुनु मथे जोङो बेबायदि सिं जानानै मावाखै, जिहेथु जोंहा अधिकार दङ आरो बे अधिकारखौ मोननो थाखायनो जों दायो एनडिएआव हाबदों।